नैजिस्निथि नैबे UN फुटबल बादायलायनायनि बे हाबाफारियाव दिनैनि बे खेला जादों बङाइगाव 11 स्टार आरो कार्बि-आंलं गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना मोननैबो दला गल होलायनो हायाखै 0-0 जादों। दा आङो बेखौनो खावलायनो सानदों जे नैबे फुटबल बादायलायनाय कम्पिटिशननि गेजेरजों जोंनि बे ओनसोल आरो बे जोंनि बे उदालगुरि जिल्ला हिसाबै गोबां जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे थुलुंगा होदों। मानोना जोंनि ओनसोलाव गोबां बेबायदि मोजां प्लेयार दङ, खिन्थु मोनसे खाबु मोनैनि थाखाय जेरैबायदि माने प्लेटफर्म मोननांगौ बेबायदि मोनाखै। नंखायनो आसा खालायदों दिनैनि बे UN बादायलायनायनि गेजेरजों ओनसोलनि गोबां माने लाइमोन माने सुबुंफ्रा नैबे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों मोनसे थुलुंगा मोनगोन। आसा खालायदों जाहाथे बेबायदि हाबाफारिफ्रा बिनिख्रुइ साबसिन आरो हामनासिन जाथों। मानोना जोंनि बर'नि गेजेराव जे मोनसे खेला दुला मोनसे जोंनि समाजनि गेजेराव बे मोनसे थासारिया गोबाव बोसोरजों आन्दलननि गेजेरजों जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबाव आन्दलननि गेजेराव गोलैसोनानै दंमोन। नाथाय दिनैनि थारिखआव मोनसे गोदान थासारि जिहेथु जोंनि गेजेराव नुनो मोन्दों, मोनसे लाइमोनफ्रा मोनसे उत्साह जों नुनो मोन्दों। बेखायनो आं खावलायनो सानदों दिनैनि बे UN फुटबल बादायलायनायनि गेजेरजों बे ओनसोलनि गोबां लाइमोनफ्रा जाहाथे मोनसे थुलुंगानायनि गेजेरजों जाहाथे मोजां मोनसे हाबाफारिफ्रा आवगायलांनो हाथों। आरो आं बेखौनो खावलायनो सानबावदों जाहाथे नैबे UN फुटबल बादायलायनायनि जिहेतु मोनसे कमिटि दं, बे कमिटिनि गेजेरजों मोनसे बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै जानानै थांफुंथों आरो इयुनाव बिनिख्रुइ साबसिन मोजाङै गोदान प्लेयार लाबोनानै बे हाबाफारिफोरखौ साबसिनै दैदेनलांनो हाथों। बिनि आंनि बे लकेल माने MCL हिसाबै आं बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाबाय। दिनै ब्रैथि सान जाबाय बे 27थि बड'फा अल इन्डिया गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जानाया आरो गाबोननिफ्राय क्वार्टार फाइनाल जासिगोन। बे सानब्रैयाव आं नुबाय मोजां खेल जादों, गेलेनाया मोजां जादों। मैयाबो बे वेस्ट बेंगलनिफ्राय टीम बिनि हेंथायै गसाइगाव ग्लबेल काप बिथांमोना गेलेदोंमोन। बेबायदिनो थांनाय साननैयावबो आरो दिनैबो जे कार्बि-आंलंनि लांहिन FC आरो बे बङाइगावनि चिरां FC गेलेगासिनो दङ। मोजां रोखोमैनो जादों आरो बेनिफ्राय रायजो राजानिफ्रायबो मोजां रोखोमनि बेबायदि रेसपन्सखौ जोङो मोननो हादों। आरो बे हिसाबै आं मिजिंथिदों बे टुर्नामेन्टआ जदिउ कर'ना भाइरासनि थाखाय बेबायदि रेस्ट्रिक्सन दंब्लाबो नाथाय मानसिफ्रा गोबां रोखोमनि हेफाजाब खालामदों आरो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन बेखौ आङो मिजिंथिदों। गोदोनि गायसनजेननाय समनिफ्राय दानि आथिखालनि थासारिजों माबायदि फारागा बेनो थांनाय जि 1994 मायथाइयाव गायसनजेननाय जादोंमोन, बे समनिफ्राय लानानै जि गेलेनायखौ बेबायदि अर्गानाइज खालामनाय जादोंमोन। बे समाव बयबो रायजो राजाया लैहोर लैहोर ओंखारनानै हेफाजाब खालामदोंमोन, मावदोंमोन आरो लोगोसेनो नायग्राफ्राबो फिल्डआ एखेबारे बुंफबजोबनानै उखुमसामानि गाखोलायनानै दंफांसा गयनि साफ्राव गाखोलायनानै नायनाय बेबायदि जादोंमोन। नाथाय दिनै बे कर'ना भाइरासनि थाखाय हयथ' जायाखै जानो हागौ, बे तफातखौ नुनो मोन्दों। आरो आं मिजिंथिदों फैगौ बोसोरफोरनिफ्राय बेबायदिनो गोदोनि बे 94निफ्राय जागायजेननाय बे समनि बे मोनसे दोहौआ बे फैफिनगोन, आं बेखौ मिजिंथिदों। बेबायदि आं बेखौनो रायजो राजानिसिम खावलायनाय हरगोन, बेनो जाहैबाय जोङो जेसेबाङानोखि राजखान्थिनि फारागथि दा थाथों बा बेबायदि साननाय हनायफ्राव बेबायदि गुबुन गुबुन जायोब्लाबो जोङो समाजाव बयबो गोरोबलायनानै खामानि मावलाङोब्ला जोंनि बे ओनसोला जौगालांगोन, जोंनि हारियाबो जौगालांगोन। आरो बिसेसै बे उपेन्द्र नाथ ब्रह्म गल्ड कापआ बे जिहेतु बड'फानि मुङाव खालामनाय जादों आरो बेखौ दिनैसिम बे 1994 मायथाइयावनो बेखौ अल आसाम फुटबल एस'सिएशनजों एफिलिएशन खालामनाय जादोंमोन आरो बेनिफ्राय 1999 मायथाइयाव अल इन्डिया फुटबल फेडारेशनजों खालामनाय जादोंमोन। आं हास्थायगोन जे फैगौ समफोराव बेखौ फिफा फेडारेशन अफ इन्टारनेशनेल फुटबल
एसोसिएशनजों एफिलिएशन खालामनानै बेखौ मुलुगनां मोनसे इभेन्ट मोनसे वर्ल्ड इभेन्ट इन्टारनेशनेल इभेन्ट खालामनानै बड'फानि मुंखौ आरोबाव गुवारसिन जोङो फोसावनो हानाय बादि आरो जोंनि बर'नि बे गासैबो जोंनि जिनोखि थामोनथा बेखौ जोङो दिन्थिनायजों लोगोसे लाखिनायजों लोगोसे जोङो बुहुमनि मानसिफोरनोबो जोङो दिन्थिनो हागोन आं बेखौ फोरमायथिदों। थ' बे समावहाय आङो गासिबो निउस पर्टेल नोंथांमोनखौ साबायखर बावदों। नंगौ नोंथां बुंनाय बायदिनो आथिखालाव नैबे उदालगुरिनि जि नलबारि प्लेग्राउन्ड बेवहाय 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट सोलिगासिनो दङ आरो दिनै जोबथा प्रि क्वार्टार फाइनाल प्रि क्वार्टार गेम दिनै जागासिनो दङ। बेवहाय बङाइगाव 11 स्टार आरो कार्बि-आंलं लांहिन तिनिआलि स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननै गेजेरावहाय खेलाया जागासिनो दङ। दासिम सेकेन्ड हाफ गेलेगासिनो दङ आरो रावबो गल सोथ'नो हायाखै। थ' आं बे समावहाय आं गासै फुटबल नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनखौ आं बयखौबो खावलायो आरो लोगोसे जाखांफुनाय गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आं खावलायो नैबे जि 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बेखौ नायफैनांगौ आरो बेवहाय जोङो गोबां थांखि लानानै बे खेलाखौ जिहेतु जों होनाय जादों। दानिसो नोंथांमोना मिथिगौ गायसनगिरि आफादगिरि प्रदीप कुमार दैमारि बिथाङा बुंबाय बे खेलाखौ फाथिनायनि थांखि गाहाय थांखि माखासे दङ। बिनि थांखियानो जाबाय बड'फानि जि मावलांनाय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसननो जि थांखि लानानै बिथाङा सोमावसारदोंमोन आरो बिनिफ्राय बिथाङा अबथिरा जिउ गोमालांबाय। बिथांनि बे गेदेरथार सिमांखौ जाफुंहोनो बिथांनि मुंखौ जों गोथाङै लाखिनो आरो लोगोसे जि क्लाबफोरखौ राइजिं जि जौगाखांहोनाय डेभेलपमेन्ट खालामनाय जोंनि गेजेराव फुटबल गेलेनायखौ जांख्रिखांहोनाय क्लाबफोरखौ डेभेलप खालामनानै बे मोनसे थांखि आरो बेजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजों जोङो सुबुंनि गेजेराव मोनसे रंजानाय खराग होनानै जोङो खौसेथिखौ फोथांनानै लाखिनाय बर'ल' नंला गुबुन गुबुन माहारिफोरजोंबो जों खौसेथि फोथांनानै लाखिनाय आरो जोङो पिस इउनिटि डेभेलपमेन्ट बे मोनब्रैसो थांखिखौ लानानै गेदेमा प्रदीप कुमार दैमारि राकेश बर' आबौ रामेश्वर बर' बिथांमोना गायसनदोंमोन आरो दिनै फैयै फैयै जोङो गौरब जों जानांगोन जोङो देरगानानै लानांगोन मानोना बड'फानि मुङाव जोङो गिबिसिन खेला होनानै दिनै 28 बोसोराव आगान होबाय। थांनाय बोसोरावहाय कभिडनि थाखाय खेलाया जायाखिसै बेखाय दिनै 27 दं नङाबाथ' गासै 28थि खेला जासिगौमोन। जियानो जाया मानो आं गोग्गानाय मोन्दों एबार जोङो नैबे गोलाव जुजिनानै जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय जि बड'फानि सानथौ सानस्रि बेखौनो जोङो जुजिनानै एबार बिटिआर एकर्ड खालामनानै नैबे समावहाय जोंनि गेजेराव गोजोन फैबाय आरो बे समावहाय जोङो उदालगुरियावहाय खुनु राजखान्थि दोलो सायख'आलासे जोङो जयै एबार बे खेलाखौ फाथिदों आरो बुंनांगोन दिनै जों मख'नांगोन थांनाय समफोरावहाय बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मैखोमै बाहागो लायाखैमोन। एबार उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादा चिफ एडभाइजार हिसाबै बोसोनगिरि लामा दिन्थिगिरि हिसाबै थानानै आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिनिफ्राय गासै रायजो राजाखौ लानानै दल संगठन सायख'आ जासे एबार खेलाखौ फाथिदों। खोब ग्रोम ग्रोम जादों। दाख्लि जि 6 थारिखआव बेखेवनाय हाबाफारि लाबाय आरो जोङो दिनै जोबथा जितु फार्स्ट राउन्ड बियो दिनै जोब्बाय। बेनि उनाव गाबोननिफ्राय जोंहा क्वार्टार फाइनाल जागायगोन सेमि फाइनाल जागोन बेनि उनाव बेबायदिनो फाइनाल जों खालामगोन। जोङो 17 तारिखआव जुदियाव तारिखखौ सिडुल खालामखादोंमोन नाथाय बिटिसि सरकारनि जि एसेम्ब्लि थाबाय 17 तारिखआव बेखाय जोङो बेखौ जोङो सोलायनानै 19 तारिखआव जों लांनायनि बाथ्रा सानदों। 19 नभेम्बराव जोङो फाथिनो सानदों। दासिम प्रग्रामखौ जोङो दिहुनथ'वाखै। प्रग्रामा साननैसोनि उनावनो गाबोन समफोरनो ओंखारसिगोन। बेनिफ्राय बेयाव मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जों गाहाय आलासि महरै लेंहरनानै मानाव गेदेर इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो बड'फानि मुसुखा बिबार बावजेनगिरि हिसाबै जोङो लेंहरनो सानदों आरो बेबायदिनो जोंहा बिटिआरनि एमएलए फोरनि गेजेराव लिडार लरेन्स इस्लारि बिथांखौ जोङो बिदिनो प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनियाव चिफ गेस्ट हिसाबै जोङो थिनो सानदों जोंनि प्रग्रामाव आरो बेबायदि आरो गासैबो जोंनि बिटिसिनि एमएलए एमसिएलए इएम बिथांमोनखौबो जों लेंहरगोन आरो गुबुन गुबुन माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो लेंहरगोन। बेबायदि जोङो गाजा गोमजायै जोङो
खेलाखौ फोजोबनो सानदों आरो बेनिफ्राय जों जिथु सिडिउल खालामखानाय 17 तारिख जे फाइनाल जों थि खालामनानै लादोंमोन जायखौ जों 19 तारिखआव लांनांबाय बै 17 तारिख जोङो वमेन्स जोङो बेयाव फुटबल डेमनस्ट्रेसन हिसाबै जों होनो नागिरदों आरो बेखौ जोङो उदालगुरिनिफ्रायनो जोङो उदालगुरिनि टिम जोङो नागिरनानै खेलाखौ होनो सानदों थ' आं बेखायनो जोबनायाव खावलायबाय आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय हारि माहारि दैदेनगिरि गासैबो ज' नायफैनांगौ रंजानांगौ आरो जोंनि इयुन जोलैफोरखौ लामा दिन्थिलांनांगौ खानाय जोङो बाजेट बिदि गैया खेलाखौ खुंनो थाखाय जिखिनि नांगौ बेखिनिखौ जों रायजो राजानियाव बिबाय गाबबाय जोङो जुजिगासिनो दङ जोङो थांनाय समफोरनि बाजेटखौ नुदों प्राय 14-15 लाखा थांदों एबारबो बिनि खम थांनाय नङा एसे एनै बांनोबो हागौ मानोना जों एबार एसे साजायदों आरो माखासे जोङो बिनि जि एडभार्टाइज जि फोसावदिंनाय पाब्लिसिटि कमिटिया जोंहा गोबां खामानि मावदों नोंथांमोना निउस पर्टेलानो होन मिडियानो गोबां खामानि मावदों मोनफ्रोमबो आनसलिकआव जोङो बेनार पस्टार हैदों आरो बेबायदिनो गेलेनायनि माखासे जोङो बेबायदि माखासे पाब्लिसिटिखौ खालामबाय थादों जोंहा माइकिं बेबायदि खालामदों बेबायदि जोङो आरो जिहेतु बेयाव लेडिस टिमबो डेमनस्ट्रेसन जागोन हिसाबै खरसाया एसे बांगोन अब्लाबो जों सानदों थांनाय समफोरनिख्रुइ 2 लाख 3 लाखफोर बांनो हागौ जों बिदिनो लांनो सानदों